UPPL नि मोनसे ग्रान्ड जयनिं जेनुइनफ्रा साब्रै साबासो जेनुइन मानसिफ्रा BPF निफ्राय थांदों मैयानि जिनाखि जानानै थांनाय बिथांमोननि ग्रान्ड जयनिं होननानै बुंदों बेयो माने खुनु जोंनि निसिमायाव एफेक्ट जाया जोंनाव गोबां फैनायनि मोनसे दा मानसिफ्रा गोबां UPPL नि बुजिनाय मानसिफ्रा BJP नि बुजिनाय मानसिफ्रा जोंनाव फैनायनि थाखाय जोंजों रायलायगासिनो जे मैयाहाय बिथांमोननि जि जयनिं बे जयनिंआ मेक्सिमाम जोंनि नुनायाव तो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिसोरो लाबोदों बै फुराना स्किम CM बिथाङा फुराना मोनसे सुसकेट जायखौ मावरिया होननानै नामखौ दोनस्लायबाय बेवहाय 30 कौटिनि मोनसे स्किम जादों फुराना बै जोंनि टाइमनि हाग्रामा सारनि टाइमनि जोङो दा निसिमानि ब्लक अफिसाव जोङो दङ जोंनि आफादगिरि दङ जोंनि डिस्ट्रिक्टनिबो नेहाथारि दङ लोगोसे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङ जे मैया बेयावनो जास्ट अपोजिट नैबे फाखा लामा बिनि बारनानैनो UPPL नि मोनसे ग्रान्ड जयनिं नोंथांमोना निस्सय निउसाव नुदोंमोन जे बेयावनि TCLCC चेयारमेन बिथाङा 20,000 गेदारिंनि खोथा बुंदोंमोन आरोखि दा 20,000 गेदारिंथ' जायाखै मैया 2-2,500सो गेदारिं जादों बेबो अल चिरां डिस्ट्रिक्टनि आरो बिथांमोना बुंदों बेयाव 1700 जयनिं जादों होननानै बुंदों आरोखि दा 1700थ' जों नुवाखै आरो जोङो साखि जिहेतु पार्टी अफिसनि खाथियाव बयबो दं जोंनि सेंग्राफोरबो दङ आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय नायदों बेयावबो सिङाव थांदों जोंबो मानसि दोनदोंमोन जे मैयाहाय बिथांमोननि जि जयनिं बे जयनिंआ मेक्सिमाम जोंनि नुनायाव तो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बिसोरो लाबोदों सेल्फ हेल्प ग्रुपखौ थाखा होगोन होननानै माने फैसा सोगोन माबा मोनसे रेजिस्टार खालामलायदों बे हिसाबै मिक्स मानसिफ्रा माखासे फैदों बेनिफ्राय अरुणोदय स्किम जे सोलिबाय थानाय अरुणोदय बे अरुणोदय होगोन बे लास्ट डिसेम्बराव मोनसे फेज फैबावगोन बेयाव सोगोन होननानै माखासे पाब्लिकफोरखौ लाबोदों मिक्स आप सेल्फ हेल्प ग्रुपआबो मिक्स आप अरुणोदय होगोन होननानै माखासेखौ लाबोबाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैबाय किन्तु निसिमानिफ्राय गोबां खम ओंखारदों ओंखारनानै जि नुदों आङो नोंथांमोनाबो निस्सय सारा BTC नि रायजो राजाफोरखौ आं क्लियारिफिकेसन होनो सानदों आरो आसामनि जोंनि मानसिफोरखौ क्लियारिफिकेसन होनो सानदों जे मैया जालांनाय जेरैबायदि जानाय फेसबुकआव बायदिसिना ओंखारनो हागौ निउसाव बायदिसिना बिथांमोननि चेनेला गोबां गिदिर गिदिर खोथा बुंनो हागौ बे खोथा बुंनाया नंखाय होननानै आं दिनै रायजोफोरखौ जोंनि कर्मिफोरखौ लानानै क्लियारिफिकेसन होदों जे मैया जि आमटेकानि माखासे खैलामिलाव सासे मास्टार मावनाय हाई स्कुलनि मास्टार बिथाङा बे थांदों बेयो गेजेराव नर्मालैनो दंमोन बे मानसिया किन्तु बिसोरहा मोनसे खवारि दङ आमटेकायाव खवारि दं दा बिसोरो ओरैबायदि कन्डिसन खालामनानै थांदों आरो खावलायदों गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ जयन्त MLA बिथांखौ आरो बेयावनि TCLCC चेयारमेन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM बिथांमोनखौ खावलायदों जे खावलायनानै 10 मास दंबावो बिसोरनि खवारिया 10 मास दंबावो आरो बेखौ मोनफिननांगौनि खाथिराव आरो गभर्नमेन्टनो बिसोरो रयेल्टी 6 लाख थाखा होनांगौ दं दा डिउ दा बेवहाय फैयोब्ला UPPL आव जइन जायोब्ला बे 6 लाख थाखाया रयेल्टीया माफ जागोन आरो बिसोरनो माने 5 लाख थाखा बेरायनो थाखाय हरगोन होननानै बुंदों दा थेवब्लाबो बे खवारिनि मानसिफ्रा गासैबो मैया जयनिं जायाखै जोंजोंबो माखासे दङ किन्तु माखासे बिसोरजों थांदों आरो जि नुदों बे फट'आव नुनाय जि बेयाव बिनेन बसुमतारी जाय बिथाङा निउसाव खोथा बुंदों जे बिनि सायाव जों जेबो बुंनो थाङा रावनिबो सायाव जोङो बुंनो थाङा बे गावबागावनि अधिकारनि खोथा दङ बहा थाङो थाङा किन्तु एक्टिभ बेबायदिबो एक्टिभ नङामोन बिथाङा साख्रि मावो साख्रि मावनाय हिसाबै बिजिबो जायो न'खरनिबो खामानि थाबाय दा बेवहाय माखासे सेंग्राफोरखौ बिनि खाथियाव थानाय माखासे सेंग्राफोर दं बिसोरो अलरेडि सिगाङावनो BJP आव थांखानाय आरोखि BJP आव थांखानाय नाम हिसाबै बेवहाय रायखस होननाय सासे दं बेबो सिगाङावनो थांखानाय बिनि उनाव लखन होननाय दं बेबो थांखानाय आरो बिनि खाथियाव लेफ्ट साइडजों थानाय सेंग्रा आनजु बियो माने UPPL आव
थांखानाय आरो दा बिसोरो आरोबाव मैया डाबल सामिल जादों आरोखि UPPL आव बेनिफ्राय जेनेरेल पाब्लिक जायखौनो मोखौनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लिंहरनानै माने गेजेर गद' आर'नाइ सोदलाबायदों बायदिसिना जोंनि नुनायाव बहुद खम बिदिनो 30-40-50 जनसो बिदि थांदों खिन्थु बिनि गेजेरावनो जेनुइनफ्रा साब्रै साबासो जेनुइन मानसिफ्रा BPF निफ्राय थांदों आरोखि बिसोरो माने माबा मोनसे दैदेनगिरि गिदिर दैदेनगिरि माबाबो नङा जास्ट पाब्लिकब्लाबो जोंनि मोजां मानसिमोन बिसोर थांदों बेखौ जों स्वीकार खालामगोन खिन्थु बिसोरनि जेसेबांनाखि बुंनाय खोथाफोर बे गासैबो मैया फ्लप जादों बेनिफ्राय दैदेनगिरि जेसेबां फैदों CM बिथांनिफ्राय लानानै गासैबो माने नार्भास जालांदों बिसोरो माने बै फुराना स्किम CM बिथाङा फुराना मोनसे सुसकेट जायखौ मावरिया होननानै नामखौ दोनस्लायबाय बेवहाय 30 कौटिनि मोनसे स्किम जादों फुराना बै जोंनि टाइमनि हाग्रामा सारनि टाइमनि नैबेबो सेंसन जानानै फैदों बेखौ बङाइगावनि जाखब कन्ट्रेक्टरा मोनदों दा बेयावनो अपेनिं मैया माबा खालामबाय फाउन्डेसन खालामबाय बिनि उनावनो बे प्रग्रामखौ लादोंमोन दा जोंनि क्लियारिफिकेसना बेनो जे मैयानि जिनाखि जानानै थांनाय बिथांमोननि ग्रान्ड जइनिं होननानै बुंदों बेयो माने खुनु जोंनि निसिमायाव एफेक्ट जाया जेरै दङ ओरै दं आरो सासे सानै जेन'बा पार्टिया ओरै थांगोन फैगोन बेथ' जायो खिन्थु जोंनाव गोबां फैनायनि मोनसे दा मानसिफ्रा गोबां UPPL नि बुजिनाय मानसिफ्रा BJP नि बुजिनाय मानसिफ्रा जोंनाव फैनायनि थाखाय जोंजों रायज्लायगासिनो दं आरोखि दा बेखिनि मैयानि दिनावहाय आथिखाल BTC CM प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदों मिडियानि सिगाङाव BPF नि माखासे MCLA फोरा माने UPPL आव जइन जानो थाखाय लाइन लानानै दं होनना बुङो दा बे बेलायावहाय मा बुंगोन दा थांनानै मा जाबावनो थांग्राफ्राथ' थांखाबायना आरो जोंनाबोथ' दाखालि जोंना काम्पासारा बुंदों माखासे साब्रै साबासो बिथांमोना फैनो नागिरदों होननानै दा बेखौ जोंनिखौ बुंनाय खोनानानै बिथाङाबो बुंदों ओरै ब्लाइन्ड मोनसे शट होदों आरोखि बेफोर नङा सोर थांबावनो दालाय थांथावथाव जेबो गैला मा बेसेबाव दंबावो टार्मालाय खालमासिनि MP इलेक्सननि उनावनो नोङो MCLA इलेक्सननि आरो कड अफ कन्डाक्ट नांसिगोन थांबालाय मा मोनहैनो आरो दिनै BTC मा बिनिफ्राय BTR मा बेखौ रायजोफ्राबो दिनै बुजिबाय मा मावनो हादों बेफोरखौबो दिनै नुदों बायदिसिना गेदेर गेदेर बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन दासिमावथ' होनो हायाखै होनो हानांसिगौ खमसे खम अरुनदयाथ' नोङो बे स्टेटनि मोनसे पलिसि बियो गोरिबफोरनि थाखाय बिल' पभार्टि लाइन दुखिया रान्दिफोरनि थाखाय आरो जोङो बेखौबो नुदों जेब्लानाखि जोङो गभर्नमेन्टआव फैगोन बे समाव जोङो बेफोरखौबो गासैखौबो माने चेक खालामगोन जोङो उनाव जे जायफ्रा मोननांगौ बिथांमोना मोनाखै जायफ्रा मोननाङि मानसिफ्रा दिनै मोनदों दा बेखौबो जों रायलायगासिनो दङ डिस्ट्रिक्टआव जों रायलायदों खम समनि बिथोरावनो जोङो बेखौ बबे प्राइमारिफ्राव चेक खालामनानै बबेया नंगौ नङा बेखौ जोङो जाज खालामनो थाखाय DC बिथांनाव जोङो अनुरोध खालामगोन जों खोनानो मोनबाय थादों आथिखालाव BTC नि बारग'सिम हाग्रामा महिलारि बिथांजों सेन्ट्रेल लेभेलाव BJP जों सावरायबाय थानाय जादों होननानै बे बाथ्राया बेसेबां सैथो बे नङा साराथ' गुबुन जोंबो मोनथियोना जोंनो दा दैदेनगिरि जाहैबाय सारनि आन्दाराव जोंनो दा दैदेनगिरि बबेबा मोनसे पार्सनेल खामानियाव थाङो बेखौनो मिडियाफ्रा बायदिसिना बुङो खिन्थु जेबोथ' प्रमान गैया प्रुफ गैया बे नंखायसो फैबाय थानाय समाव BJP जों सामिल जानायनि माबा मोनसे साननाय दङ नामा जोङो दासिमाव बेफोरखौ पार्टियाव जेबो रायलायाखै आरो बियो दिनै आं बुंनांगौनि खोथा नङा बे जोंनि हाइकमान्डनि खोथा दङ बे हाइकमान्डनि खोथाखौ आं बेयाव बुङोब्ला उसुबिदा जागोन जोङो जोंनि सारा बुंबाय थादों जे मोननै जि समस्ति उदालगुरि जि समस्ति आरो क'क्राझार समस्ति बे मोननै समस्तियाव जोङो सिंगेल हिसाबै BPFआ गेलेगोन आरो बेखौ जोङो देरहानायनि माबायाव नुबाय थादों आरो दानि पाब्लिकनि जिनाखि भिउ पाब्लिकनि कमेन्टफोराव आरो पाब्लिकनि सापर्टआव जों गिदिंनानै बेखौ जों नुबाय थादों